बड'लेण्ड सेपारेट स्टेट माने क्रिएसन खालामनो थाखाय दिनै आवगायबोदों आरो आं दा आदैनि इन्ट्रडाक्सन सोंगोन बिदिनो आदैया बेखौ एसे इन्ट्रडाक्सन आं मा होनना बुङो भुटान हाजो गंगार हाजो सेरनि बाटमारा मालिबिटानि थेंक इउ आदै गोजोननाय थाबाय नोंथांजों दान्दिसे बर' हारिनि गोबां मानसिफ्रा फैगासिनो दङ माने फैना फैसिगोन खालामनाया केमेरायाव एसे नैबे गेजेराव हरा दे दा मोननाय नङा माखासे जिराय होलै बाराबा जाबाय दे जाबाय जिम मोनलांनो नामा आं सानखादोंमोन फैग्रियाव होननानै थानांगौ दहायनो एसे जि गोजान जायो लाखां फैथारनांगौ Apa?